थांनाय शुक्रबार खालि जोंनि चिरां जिल्लानि रुनिखाता हाग्रा बिफाननि मावख' माखासे दुथां सुबुंफ्रा हाग्रा बिफाननि मावख'खौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै मोनसे दुंहाव थासारि जादोंमोन। नाथाय दायो रुनिखाता ओनसोलाव गोजोन थासारि आरो मोजां मोनसे थासारिया फैबाय आरो बे गोजोन थासारिखौनो लानानै पुलिस बिफाना आसाम सरकारनि बिफाननि मावथिफ्रा गोख्रों दिथा होनाय आरो दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नाजागासिनो दं आरो दासिमाव जिखिनि जोंनि आखायाव खबर मोननाय मथे 15 जनखौ हमनो हानाय जाबाय आरो लोगोसेनो दायो गोदानै 6 जनसो सुबुंखौ हमनो हाबावदों होननानै जों बुंदों। बेखौ जोङो दान्दिसे समाव खबर मोनगोन, जिहेतु बिथांमोना गावसोरनि अफिसियेल खामानिखौ मावगासिनो दङ प्रसासना आरो लोगोसेनो बेवहाय मोनसे गोजोन थासारि सोलिगासिनो। जिहेतु थांनाय शुक्रबाराव जिखिनि दायनिगिरिफ्रा सरकारि मावख' हाग्रा बिफाननि मावख'खौ गाज्रियै गाग्लोबनायनि दायनिगिरि बिथांमोनखौ हमनो थाखाय गोख्रों नाजागासिनो दङ आरो सान हर खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों आरो दायो बे रुनिखाता गोलाव गोख्रों मोनसे चेकिं खालामनाय सोलिगासिनो। जिहेतु भुटान गेलेफुआव थांनाय मोनसे लामा नेसनेल लामा बेखौ थांनाय लामाजों जिखिनि थांलाय फैलाय खालामनाय सुबुंफोर बेखौ चेकिं खालामगासिनो दङ।